हेलो लोगोफोर इंडियान पलिटिक्स रिविजन लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां दानिया फैदो जागायनोसै क्वेश्चन नम्बर 1 भारतारि संबिजितखौ नाजावनाय जादोंमोन ऑप्शनाव होनाय दङ 26 जानुवारि 1950 26 डिसेम्बर 1949 26 नभेम्बर 1949 1 जानुवारि 1950 अब्ला बेनि थार फिननाया जागोन ऑप्शन नम्बर सी 26 नभेम्बर 1949 भारतारि संबिजितखौ नाजावनाय जादोंमोन 26 नभेम्बर 1949 आव क्वेश्चन नम्बर 2 गुदि बिबानफोरनि सानस्रिखौ लांदां जायगा संबिजिरनिफ्राय लानाय जादोंमोन ऑप्शनाव होनाय दङ कन्स्टिट्यूशन ऑफ साउथ आफ्रिका कन्स्टिट्यूशन ऑफ ऑस्ट्रेलिया कन्स्टिट्यूशन ऑफ रासिया कन्स्टिट्यूशन ऑफ जार्मानी अब्ला बेनि थार फिननाया जागोन कन्स्टिट्यूशन ऑफ रासिया ऑप्शन सी क्वेश्चन नम्बर 3 संबिजिर आफादनि गिबि जथुम्माया खुंजादोंमोन ऑप्शनाव होनाय दङ 1946 9 डिसेम्बर 1948 4 आगस्ट 1950 12 मार्च 1921 26 जानुवारि अब्ला बेनि थार फिननाया जागोन 1946 9 डिसेम्बर संबिजिर आफादनि गिबि जथुम्माया 1946 9 डिसेम्बराव खुंजादोंमोन क्वेश्चन नम्बर 4 संबिजिर आफादनि ड्राफ्टिं कमिटिनि आफादगिरिया सोरमोन ऑप्शनाव होनाय दङ राजेंद्र प्रसाद जवाहरलाल नेहरू बी आर आम्बेडकर बी एन राव अब्ला बेनि थार फिननाया जागोन ऑप्शन नम्बर सी बी आर आम्बेडकर संबिजिर आफादनि ड्राफ्टिं कमिटिनि आफादगिरिया बी आर आम्बेडकरमोन क्वेश्चन नम्बर 5 भारतनि संबिजिरा आबुं जानो बेसेबां सान लादोंमोन ऑप्शनाव होनाय दङ 2 बोसोर 10 मास 18 सान 2 बोसोर 9 मास 18 सान 1 बोसोर 10 मास 18 सान 2 बोसोर 11 मास 18 सान अब्ला बेनि थार फिननाया जागोन ऑप्शन नम्बर डी 2 बोसोर 11 मास 18 सान क्वेश्चन नम्बर 6 माहारियारि फिरफिलाखौ माब्ला नाजावनाय जादोंमोन ऑप्शनाव होनाय दङ 26 नभेम्बर 1949 22 जुलाइ 1947 26 जानुवारि 1959 24 जानुवारि 1950 अब्ला बेनि थार फिननाया जागोन ऑप्शन नम्बर बी 22 जुलाइ 1947 क्वेश्चन नम्बर 7 संबिजिरनि ड्राफ्टिं कमिटियाव साबेसे सोद्रोमाफोर दं ऑप्शनाव होनाय दङ 3 5 7 11 अब्ला बेनि थार फिननाया जागोन ऑप्शन नम्बर सी 7 मेंबर्स क्वेश्चन नम्बर 8 भारतनि गुदि मोनथायनि बिफा महरै सोरखौ मिथिनाय जायो ऑप्शनाव होनाय दङ बी आर आम्बेडकर महात्मा गांधी जवाहरलाल नेहरू सरदार वल्लभभाई पटेल स' बेनि थार फिननाया जागोन ऑप्शन नम्बर डी सरदार वल्लभभाई पटेल क्वेश्चन नम्बर 9 गाहायाव होनाय बबे हादोराव बयनिख्रुइबो देरसिन संबिजिर दं ऑप्शनाव होनाय दङ कन्स्टिट्यूशन ऑफ ब्रिटेन कन्स्टिट्यूशन ऑफ द यूनाइटेड स्टेट्स कन्स्टिट्यूशन ऑफ जार्मनी कन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया अब्ला बेनि थार फिननाया जागोन ऑप्शन नम्बर डी कन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया क्वेश्चन नम्बर 10 भारतनि संबिजिर सानखौ बबे सानाव फालिनाय जायो ऑप्शनाव होनाय दङ 26 जानुवारि 26 डिसेम्बर 26 नभेम्बर 1 एप्रिल अब्ला बेनि थार फिननाया जागोन ऑप्शन नम्बर सी 26 नभेम्बर क्वेश्चन नम्बर 11 गाहायाव होनाय बबे संबिजिरारि सोदांनाय आयेनखौ मिनि संबिजिर बुंनाय जादोंमोन ऑप्शनाव होनाय दङ 44 एमेन्डमेन्ट 42 एमेन्डमेन्ट 73 एमेन्डमेन्ट 52 एमेन्डमेन्ट अब्ला बेनि थार फिननाया जागोन 42 एमेन्डमेन्ट ऑप्शन नम्बर बी या थार फिननाय जागोन क्वेश्चन नम्बर 12 भारतनि संबिजितनि गाहायाव होनाय बबे सोदांनाया
पन्चायत राजजों सोमोन्दो दङ? अपसनाव होनाय दङ 42, 44, 73, 86. अब्ला बेनि थार फिननाया जागोन मा? ऑप्शन नंबर C 73. That means 73. Question number 13. प्रस्तावनानि सानस्रिखौ संबिजिरनिफ्राय लानाय जादोंमोन। ऑप्शनाव होनाय दङ साउथ आफ्रिका, अस्ट्रेलिया, कानाडा, USA. अब्ला बेनि थार फिननाया जागोन ऑप्शन नंबर D USA. क्वेश्चन नंबर 14. भारतनि गुबै संबिजिराव 1950 मायथाइयाव मोनबेसे फारिलाइफोर दं? ऑप्शनाव होनाय दङ 7, 8, 9, 11. अब्ला बेनि थार फिननाया जागोन ऑप्शन नंबर B 8. भारतनि गुबै संबिजिराव 1950 मायथाइयाव 8टा फारिलाइफोर दंमोन। गासै मोन 8टा। एसेनोसै।